खुलुमबाय गासैनिसिमबो आंनि प्राइम 24 हेडलाइन्स नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। बे समाव आङो आंनि साखाथियाव जिरायनायखौ बयबो बे भिडिअनि गेजेरजों नुनानै मिथिखादों जानो हागौ। थारैनो बिथांनि सिनायथिखौ आं खनलेयै होआबाबो जागोन खिन्थु होनो गोनां जानानै फैदों। मानोना दिनै बेखौ बिथांखौ लोगो मोननानै जोङो जोंनि बे चेनेलनि गेजेरजों बयनिबो गेजेराव बिथांनि जिउ जारिमिन आरो बिथांनि दा सोलिफुबाय थानाय मोनफ्रोमबो बिथिंनि सायाव जोङो मिथिना लागोन नैबे भिडिअनि गेजेरजों। थारैनो नोंथांमोना बे समाव नैबे भिडिअखौ जोबजासे नायगोन। बे समाव जोङो नैबे बिथांनिफ्राय बिथांखौ जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै गिबियावनो बरायग्रोनाय थाबाय आरो लोगोसे बिथांखौ जोंनिफ्रायनो माखासे सिनायथिखौ जों होग्रोगोन आरो बिथांनिफ्रायबो खनलेयै जों सिनायथिखौ लाफिननो नाजागोन। बे समाव जाबाय जोंनि बर'नि गेजेराव आलादा टाइपनि मेथाइ खनग्रा सासे रक स्टार आरो लोगोसे बड'लेण्डनि साकिरा। बिथांखौ बेबायदि मुङै जों गोबाङानो मिथिना मोनगौ। दानि लाइमोनफ्राथ' साफ्रोमबो लाइमोना बिथांनि मुंखौ मिथियै गैया आरो साफ्रोमबो लाइमोना बिथांनि मेथाइ होनोब्ला बयबो गोसोआव माने गोसोआनो बोरैबा मोनसे रंजाखांनाय फैयो आरो। थारैनो बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनानै लानि गिबियावनो जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों बिथांनिफ्राय बिथांनि आबुं मुं आरो बिथांनि जायगा आरो बिथाङा दा बिथाङा मा मावगासिनो बेफोरखौ गासैखौबो नैबे प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों जों मिथिनो नाजागोन। गिबियाव नोंथांखौ प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायग्रोनाय जाबाय आरो नोंथांखौ बे समाव नोंथांनि मुं आरो नोंथांनि जायगा माखासे डिटेल्सखौ होनो थाखाय गुरै खावलायग्रोनाय जाबाय। खुलुमबाय रायजोफोर। गिबियावनो आं नोंथांमोनखौबो साबायखर जासिबाय आंखौ दिनै नोंथांमोना लोगो मोननानै नोंथांमोननि चेनेलनिफ्राय आंखौ सिनायथि होनायनि थाखाय बिनि थाखाय नोंथांमोनखौबो आङो साबायखर जासिबाय। प्राइम हेडलाइन ना। ओमफ्राय नोंथांनि जायगाखौ आं गुवाहाटियावनो जोनोम आंनि। गुवाहाटि गणेशपारा होनो जोंनिखौ गुवाहाटि 25 गोलैयो आरो जोंनिया गणेशपारा बे गरचुक ISBT खाथियावनो आरो। दा बिथांनि जिहेथु थंखौ जों मिथिनानै लाबाय। दा बे समाव बिथांनिफ्राय जोङो मिथिनानै लानोसै बिथाङा जे सासे मेथाइ रोजाबगिरि हिसाबै गिबियावनो दोंसे मेथाइजों बिथांनि हिस्ट्रिखौ बा बिथांनि जारिमिनखौ जों मिथिनो नाजागोन। गिबियाव मेथाइ दोंसे जों खोनासंनो लाग्रोनो नाजाबाय आरो गिबियावनो। मा मेथाइखौ माने आंनि गावनि मेथाइखौ गावनि मेथाइखौनो जोङो खोनासंनो नागिरदों। माने आंनि दा सोलिबाय थानाय माने हिट 2020आव माने बे गोथार मुभिनिफ्राय फेयर एन्ड लाभलि बे मेथाइआ माने गोबाङानो मिथिगौ बेखौ माने बयबो अननानै आजावनो लादों बे मेथाइखौ। आं बेखौनो एसे खनना होनि। जोंब्लावनाय अर आंनि जमोन सोलेर लिंहरना हो सोरबा फायार ब्रिगेड खैलानि दानाय बे बुहुमाव सना आं मैना एकदम पारफेक्ट फेयर एन्ड लाभलि लगायना फैबाय आं मैना नोंनि मेगनेट फेयर एन्ड लाभलि लगायना फैबाय आं मैना नोंनि मेगनेट। बेथ' जोबोद बयबो बे मेथाइखौ खोनासंनानै बा ओरैबायदि बे मेथाइनि जिहेथु बे मेथाइआ सोलिदों बेखौ जोंबो बयबो मिथिगौ आरो जोंबो खोनानो मोन्दों। थिगैनो थारैनो जोबोद मेहेरगोनां। दा बिनि सायाव जोङो मिथिना लाग्रोनोसै बिथाङा जे ओरैबायदि जोंनि गेजेराव मेथाइजों सिनायजानाय हिसाबै बिथाङा उन्दैनिफ्रायनो मेथाइखौनो मोजां मोनग्राखामोन नामा बेखौ जोङो मिथिनो लादों। दा नोंथांनिफ्राय जों मिथिना लाबाय मेथाइखौ एसेबां बर'नि गेजेराव एसे आलादा टाइपनि मेथाइखौ नोंथांनिफ्राय जों खोनानो मोनो। बेखौ नोङो माब्रै मोनसे सानखांनाय एबा नों मेथाइखौनो मोजां मोनग्राखामोन नामा? आङो उन्दैनिफ्रायनो बे न'खराव आं बे माने एनभाइरनमेन्टखौ मोनदों। आंनि आइ आफायाबो जिहेतु आर्टिस्टखा बिथांमोना रेडिअ टिभि आर्टिस्ट महिनी रामचियारी आंनि आइनि मुङा आरो आफानि मुङा मिस्टार कालिराम रामचियारी। बिसोर माने सापर्टखौ मोनदों आं उन्दैनिफ्रायनो आरो आंहा उन्दैनिफ्रायनो माने मेथाइनि फारसे आंहा गोसोनिफ्राय फेभरेट माने आं मेथाइखौनो मोजां मोनो माने। आरो आंनि स्टाइला माने वेस्टार्न स्टाइल रक स्टाइल आं बेफोरखौ बांसिन मोजां मोनो बिदि आरो। दा बे समाव बिथाङा माने आलादा रक टाइपनि मेथाइखौ बांसिन मोजां मोनो आरो। ओमफ्राय बेबायदिनो रक होनोब्लाथ' बर'आव रक मेथाइ खननो थाखाय जोंनाव दासिम जोङो बारा बर'नि मेथाइ खनगिरिफोरखौ जों नुनो मोना। जोंनि गेजेराव जोंहा गिताश्री रामचियारीखौ जोङो
बेनि गेजेराव नुनो मोनो आरो मिथिना मोनो आरो दा बे समाव नोंथांनिफ्राय आं मिथिनो लुगैदों दा नोंथाङा नैबे समाव इयुन फैबाय थानाय जे बर'नि मेथाइखौनो लखनगोन ना आरो गुबुन थांखिबो दंबावो बेखौ एसे फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय आंनि थांखियाथ' जोबोर गिदिर माने आं लाइक आउट अफ इन्डिया माने आंनाथ' एसे वेस्टार्न स्टाइलाव आङो बांसिन मोजां मोनो बेखौ माने एक्टिभ खालामनो लुगैदों आङो बे आंनि मोनसे थांखि माने ड्रिम स' बिनि थाखाय आङो माने हार्ड वर्कथ' खालामबाय थादों थेवबो जिखिनि हायो आङो आसा खालामो उनाव लागै इन फिउचार आरोबाव आं थांनो हाथों बेखौनो सानो आरो बेयाव आंनि माने जि हलिउडनि स्टेज दं बेयाव आं पारफर्म खालामनो हायो बेखौ माने आंनि गोसोनिफ्राय आङो ड्रिम दं आरो आंहा थांखिया बेनो माने दा बे समाव जोङो हलिउडसिम थांनो थाखाय हयथ' बेयाव माबा मोनसे बिनि सोलोंनो थाखाय माबा मोनसे दं दा बिनि थाखाय जेनेबा नोङो माबायदि रिहार्सेल खालामदों बा माबायदि ट्रेनिं होगासिनो बेखौ एसे बुंथिगोन नामा बे हलिउडआव थांनाय होननाय माथो जोंनि इण्डियानि गेजेरनिफ्राय बहुत आसरित बाथ्रा बे साननो गोनां बाथ्रा थारैनो बेयाव माबा मोनसे आङो मिथिनो लुगैदों बेयाव थांनो थाखाय माबायदि माबा मोनसे दङ बेखौ फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय बेनि थाखाय आङो ट्रेनिं बा इन्सट्राक्सन आङो स्पेशल इन्सट्राक्सन माने लानो थाखाय दा ट्राइ खालामबाय थादों बिदि आङो थाबनो चेनेलखौ मोनगोन बायदि सानदों आरो जेनेबा थेवबो आङो दा गावबो हार्डवर्क खालामगासिनो दं जेसेबां हायो आङो बाहेरनि जिहेथु अडिशनफोरखौ नायो स' बेफोरखौ आङो फल' खालामो एसे गावबो जेखिनि हायो एसेबां ट्राइ खालामगासिनो दं आरो जागोन होननानै माने आसा मोनसे थिदों आरो नाथाय मा जायो बेखौ मोनथिथ'वा बाट आङो हार्डवर्क खालामगासिनो दं आरो थांखि दं आरो आंहा मोनसे बिदि आरो आङो हागोन होनना सानो आरो सानसे समावबाबो आं एचिभ खालामनो आङो माने गोसो गोरबोनिफ्राय आंहा माने नाजानाय दं आरो बे मोनसे आंनि गावनि सायाव एसेबां अभार कनफिडेन्स गैया बाट थेवब्लाबो इखिनिया एसेबाबो आंहा कनफिडेन्स दं माने खालामनो दा बे समाव बिथांनिफ्राय जों बुंनायखौ खावले मिथिदों आरो बेयाव आं मोनसे खावलायनो लुगैदों आं मोनसे मिथिनो लुगैदों दा दिनैसिम गोबां मेथाइ खनबोबाय जोङो गोबां बिदिनो इउटुबाव नुयो बायदि बायदि गोबां गिदिर गिदिर जायगायाव नोंथांनि मेथाइफोरखौ जों खोनानो मोनो दा नों बबे जायगायाव दासिम बेबायदिनो पारफरमेन्स खालामफेरखो माने आउट अफ माने आसाम आउट अफ आसाम आं कलकातायाव खालामबाय मुम्बाइआव खालामबाय एन्ड पान्जाबावबो खनसे खालामदोंमोन आं आरो अडिशनफोरखौथ' सिगां होदोंमोन आङो बिदि आरो इण्डियान आइडलावबो आङो माने कलकाता बा मुम्बाइसिम आं थांदोंमोन आरो बाट माने एसेबां टपहालागै थाङासै जेनेबा 50 सिलेक्सन जायोमोन ना 50आव माने आङो 50आव दंमोन आरो बिनि सिगाङाव आं एसेबां थांनो हायासै माने बिदि आरो दा बे समाव जेनेबा जोङो मिथिनानै मोनो बयजोंबो सिनायजाखानाय आसामनि गेजेराव बा बेलेग जोंनि इण्डियानि गेजेरावनो गोबाङानो सिनायो हमना ला दिनै बर'नि गेजेराव मोनसे बर'नि आलादा टाइपनि मेथाइ खननानै बेसेबां बर'फोरजों अनसायजादों बेखौ जों एसे मिथिनो लुगैदों बर'फोरजों बेसेबां नों मिथिसार जादों आरो बर'फ्रा बेसेबां नोंनि बे मेथाइफोरखौ बर'फ्रा गोबानानै लादों आरो दाथ' आं मिथिनाय बायदिबा बे वाका वाकाया मेथाइआ जि टाइमाव ओंखारदोंमोन मा मायथाइयाव ओंखारदोंमोन आं बावबाय बे मायथाइनिफ्रायनो आं दासिमबो बे मेथाइखौ खनबायानो थादों माने बेयो ओरैबायदि डिमान्ड माने इन एभ्रि स्टेज माने बेखौनो माने डिमान्ड खालामो वाका वाकाखौ आं सानो दिनै वाका वाकाखौ आं खनबायानो थायो नाथाय माने पाब्लिकआ बेखौनो नागिरो अडियन्सफोरजों खावलायनाय माने बाट बे मेथाइखौ आं जेब्ला खनदोंमोन बिनि सिगाङाव रावबो खनाखैमोन फार्स्ट आंनो खनदों बुंनो हायो बिनि उनाव गोबाङानो खनबाय बाट फार्स्ट आं खनदों होननानै आङो मिन्थिगौ आरो रायजोफ्राबो बुङो रायजोफोरनि बुंनाय बे रायजोफ्रा अननानै लादों बेखौ आरो बेनि थाखाय सागे माने मेबि रायजोफ्रा आंखौ बड'लेण्ड साखिरा मोनसे नाम दोनना होदों बेखौ बेनि थाखाय माने वाका वाकाखौ दासिमबो आं खनबाय थायो बे मोनसे बाहेरा मेथाइ जिहेतु साकिरानि
माने फेमास पपुलार मोनसे मेथाइ बे मेथाइ वाका वाका थ' बे मेथाइजों आंखौ सिनायथि मोनसे आं मोननो हादों बर'नि गेजेराव बेबो आंनि थाखाय मोनसे गिदिर बाथ्रा रायजोआ बेखौ अनसायना लादों अनदों बेखौनो बेनो आरो बे मेथाइआथ' मोनसे वर्ल्ड कापआव साकिराया माने इबो एक नाम्बार जानो हादोंमोन आरो ना वर्ल्डनिनो मोनसे थिग बे समावनो बे नोंबो बर'नि गेजेराव सासे बे मेथाइखौनो फल' खालामनाय बेखौ नोङो बोरै सेलेक्ट खालामना लाखो बे जे नोंनि थाखाय बे साननो गोनां जे गोबां नोंबायदि गेदेर गेदेर आर्टिस्ट बिदि मेथाइ खनगिरि दं बिथांमोना बेफोरखौ माने सानाखै खिन्थु नों सानना लाबाय बेयाव माबा मोनसे नोंनि थांखि थानो हागौ बेजों माबा मोनसे हमना ला नोंनि सिमां बा जोङो बेखौ खनोब्ला आं मोनसे गावखौनो माबा मोनसे सिनायथि खालामनो हागोन नामा होननाय सानखादोंमोन ना बेखौ नोङो बोरैबा इन्ट्रेस्ट लानानै खनदोंमोन एक्चुवेलि बेखौ आं मिथियाखैमोन आंबो बेखौ खनगोन होननानै नाथाय सासे आदा दंमोन बे आदाया आंखौ माने मोनसे स्टेजाव पारफर्म खालामनाय नुदोंमोन बेनि उनाव बे आदाया जोंहानियाव फैदोंमोन आरो फैनानै गाव बुंबाय गावसोरनि जायगायाव मोनसे प्रग्राम दंमोन बे प्रग्रामाव आंखौ इनभाइट खालामनो फैदोंमोन आरो बेयाव आदाया होनबाय आंखौ जे नोङो वाका वाकाखौ खननांगोन आं वाका वाका होननायाव आंथ' बे मेथाइखौ बारा मिथिबाङाखैमोनबो उनावसो आङो नायबाय ओमफ्राय होनबाय जे बे मेथाइखौ नों खनथारनांगोन आं होनबाय जे आंथ' बे मेथाइखौ खननो हानाय नङा बे मेथाइआथ' एसेबां टाफ जिहेतु आं खनसे खोनादोंमोन खोनानायावथ' आं मोनथिदों बे मेथाइआथ' बिराद टाफ आं बेखौ खननो हानाय नङा बायदि मोनदों बाट बे आदाया होनबाय जे नों हागोन नों मानो हाया नों हाखानांगोन बे मेथाइखौ खननो ओमफ्राय आं सानबाय नोंखौ खिन्थानाय जाबाय बे मेथाइखौ नों खनथारनांगोन बिदि होननानै माने आदाया बुंना थांबाय आरो बास 1 उइक दंमोन आरो बे प्रग्रामा स' माने आं कन्टिनिउ बे मेथाइखौ प्रेक्टिस खालामबाय माने लिरख'बाय आं मोनसे माबायाव पेपाराव लिरख'नानै माने बेखौ आङो 50 फार्स्ट लाइनखौनो आङो 50-100 टाइम्स आं प्रेक्टिस खालामदों फार्स्ट लाइनखौनो आङो 150 टाइम्स आं माने प्रेक्टिस खालामदों सान हर माने जिहेतु आं खनथारनांगोन बे मेथाइखौ खननो हायाबा आंहासो मोनसे खम समनि गेजेराव बाट माने बे मेथाइआ लिरख'नायावनो 3 पेज जाखादों बाट 1 पेजआनो आंहा माने जोबाखैमोन बाट आं 50-100 टाइम्स बिदि प्रेक्टिस खालामबाय माने कन्टिनिउ माने आङो माने जानाय लोंनायखौबो दोनथ'लायबाय माने बे मोनसे आङो माने हाबलाङो आङो खालामथारनांगोन रायजोखौ दिन्थिथारनांगोन जे आङो हागोन होननानै बे आदाया जिहेतु आंनि सायाव मोनसे फोथायनायखौ लांबाय बिदिनो बेनिफ्रायनो स्टार्टिं जाबाय आरो बे समाव होमबाथ' बे मेथाइआ जाय मेथाइजों नों बांसिन सिनाय जादों होमबाथ' बे मेथाइखौ जोङो रायजो राजाफोरनो आंखौ खनलि नैबे चेनेलनि गेजेरजों एसे जोङो खोनासंनायाथ' जोंनि थाखाय गोनांथि होननानै सानना लादों बेनिखायनो जाय मेथाइखौ नों एसेबां मेहनत हमना ला जिउआव नोंनो सबसे स्ट्रंसिन माने सोलोंनांदों आरो बे मेथाइजोंनो आंनि सानना लानाय होमबा दानि नोंनि बुंनायाव आं मिथिबाय जेनेबा बे मेथाइखौनो ससे हयथ' जोङो खोनासंनो लुगैबाय बेखौ नोङो खोनासंनो हागोन दा खननोसै आङो मिउजिकथ' गैया र' भइसआवनो खननोसै आङो You're a good soldier, choosing our battles. Pick yourself up and dust yourself off, forgetting the shadow. Here on the front line, everyone's watching. You're not sure as we're getting closer, this isn't over. The pressure's on, you feel it. To get it all, believe it. When you forget up, and if you forget up, it's Samina Mina Zangalewa. Cause this is Africa. Samina Mina, waka waka, it's Samina Mina Zangalewa. This time for Africa. बेनो जादों जोंनि बर'नि गेजेराव सासे रक स्टार बड'लेण्ड My pleasure. बड'लेण्ड मा होनदोंमोन बड'लेण्ड साकिरा होननानै बेखौ मिथिनानै मोनो बर'नि गेजेराव ओमफ्राय दा बेबायदि एसेबां स्ट्रं मेथाइफोरखौ खननो रोंनायनि माबा नङा माबा मोनसे नोंथांनि लामा दं थारैनो बेबायदि मेथाइ खननो थाखाय नोङो मा ट्रेनिं लाखो बा सोलोंखो जिउआव बा सासे सिंगार जानो थाखाय बेनि सायाव एसे फोरमायनो थाखाय आं खावलायबाय
आंनि न'आवनो आंनि गुरुआ दंखायो आंनि आइ आफाजोंनो आङो फार्स्ट आं क्लासिकेल मेथाइखौ सोलोंदों आरो आइयाबोथ' सासे मिउजिक टिचारखा स्कुलावबो आङो मिउजिकखौनो लादोंमोन क्लासिकेलखौ सोलोंदों आं बाट वेस्टार्नखौ आं सोलोङाखै क्लासिकेल आं बिशारद पास किन्तु बाट आङो वेस्टार्नखौ आं सोलोङाखै ट्रेनिं लायाखै आं बेखौ गावनो नाजादों आरो नाजानायनि सायाव गावनि सायावनो आरो दाबो एसेबां आं पारफेक्ट नङा बाट आं ट्राइ खालामगासिनो बिकज आं वेस्टार्नखौ आंखौ बयबो प्रिफार खालामो जे नों वेस्टार्न खन नोंनि भइसआ माने वेस्टार्ननि थाखाय माने मोजां माने जितु टन जितु भइसनि रेन्ज बेखौ माने वेस्टार्ननि थाखाय मोजां होननानै बयबो प्रिफार खालामो बेनि थाखाय आङो बेखौनो नाजागासिनो दं बाट क्लासिकेलखौ माने एसेबां आं क्लासिकेलाव माने बांसिन आं बिथिंजाय होआखै आरो आं वेस्टार्नथिंनो बांसिन माने आंनि मोजां मोननाया दं आरो बे समाव जोङो बेखौथ' मेथाइ खनगिरि होननानै जों मिथिखाबाय थारैनो दा मेथाइजों लोगोसे बियो जिउआव फरायनाय संसारनि माखासे नेमखान्थिफोरखौ दिनै माबायदि रोंबोखो आरो दा मा खालामबाय थादों फरायनायनि खेथ्रआव आरो बेसेबां फरायखो थारैनो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मिथिनो नाजागोन आरो गुथे जोंनि रायजो राजाफोरनो मिथिहोनो जों नाजागोन बे समाव आं मोनसे गिबियावनो सोंग्रोबावनो नाजाबाय दिनैसिम दोंबैसे गावनि मेथाइ खनखो बेखौ आङो मिथिग्रोनो नाजाबाय गिबियाव दोंबैसे मेथाइ गैया ओरैनो बेसेसो आन्दाज गावनि मेथाइ नोंनिनो मेथाइ दासिमहालागै बारा खनाखै आङो 50सो खनदों आगोल माने ओरैबायदिमोन इउटिउब चेनेल बारा माबा गैखायामोन ससियेल मिडिया एसेबां बे समनिफ्रायनो आं मेथाइ खनदों बा आं एसामिस मेथाइबो खनदों बेंगलिबो खनदों एन्ड भोजपुरिबो खनदों आं बेफोर खिन्थु एसेबां बे समाव सिडि केसेटनि टाइममोन नालाय एसेबां माने बेफोर मेथाइआ माने फेमास जायासै आरो जेनेबा बेफोरो खायसे बे सिङावनो हाबना थालांबाय बाट आं खनदों आरो खननाया एसामिसबो खनदों आं होमबाथ' बे समाव जोङो एसामिस बेंगलि भोजपुरि होमबा बे मोनथामखौथ' जोङो हयथ' सिगां जिहेथु जाय समाव खनदोंमोन बे समावनो खनदोंमोन बै समाव गोदोना थाबाय खिन्थु बेखौ बोखांफिननाया जोंनि थाखाय दायथ' दं बयनिबो दायथ' दं सासे बर'नि जाखांफु लाइमोन होननांगोन बेयो जोंनि गेजेराव बयनिबो मिथिजानाय सासे गिताश्री रामचियारी थारैनो बिथांनि जिहेथु भोजपुरि मेथाइखौनो जोङो जिउआव खोनासंग्रोनोसै आं भोजपुरि मेथाइखौ आं दाबो गोसोआव गैला माने आं उन्दैमोन ना आं दा माने गोसोआव गैला बे मेथाइखौबो होमबा हानाय नङा आङो आं बावबाय माने होमबा जोङो फैनोसै बेंगलि मेथाइआव फैग्रोनोसै हयथ' बेंगलिखौ गोसोआव दं बेंगलिखौबो गोसोआव गैया ओरैनो बेंगलि बेलेग थारमाने बेफोर मेथाइआ दा माने आं खननाय जाला स्टेजाव खनबाय थागौमोनथाय आं गोसोआव थागौमोन नाथाय आं खननाय जायासैना बिनि थाखायनो गोसोआव गैला ओरैनो जिखुनु बेलेग बेंगलि मेथाइ गोसोआवथ' थागोन बेंगलि बेलेग मेथाइ जों नोङो मालाबा स्टेज प्रग्रामफ्राव खननाय स्टेज प्रग्रामाव खनदों नाथाय आं लिरिक्सखौ एसे बावबायना जे नङा होमबा आसामिसाव फैनोसै जोङो जे आसामिस मेथाइखौनो जों खोनासङो नोंनिनो जिहेथु सिगां नोंनो खनखानाय हयथ' बेखौ गोसोआव दंबा खनदो हयथ' गैयाब्ला जोङो खावलायबाय नोंनि गोसो बायदि मोनसे आसामिसनि हयथ' नैबे चेनेलनि गेजेरजों आसामिस सुरा नोंना माबायदि जायो हयथ' बेयावबो जों मिथिनो हागोन आरोखि आंथ' बे सिगां खननायखौ आं गोसोआव गैखाला मानो होनब्ला आं स्टेजाव खननायानो जाया बे मेथाइफोरखौ आरो बिराद उन्दैमोन आङो बे समावनो आं खननाय नालाय दा गोसोआव गैला आं बिदिनो दोंसे एसामिस खननोसै आंनि माने फेभरेट आरो बे मेथाइआ सुरेखा सेत्रीनि पर्बतीया मेघरे बुकु तुमला पाहारी মই ছোৱালী নুসুধিবা মই লিম্বু বৰং নে মগৰ ৰাইতা মাং নে গোৰ্খালী এই সেউজীয়া অসমৰ সেউজীয়া মন পুৱাৰ কোমল ৰুদালি এ মায়া কচুবাস চৰনা পছুমা এ নেপালী ভাইনি আসামিয়া হুমা এ পুৱা বিচাৰো মৰমৰে নৈ এ নেপালী যদিও অসমীয়া মই बेनो जाबाय गिताश्री रामचियारी थारैनो खनले जों मुंखौ लानो गोनां जादों मानो होनबा जोंनि
आलादा रोखोमनि मेथाइ खनगिरि सासे गिताश्री रामचियारी थारैनो एसामिसखौ खनबाय हयथ' दा बेंगलिनिबो दोंसे जोङो खनहोनो नाजागोन बिनि उनाव बिनि जिउ जारिमिन माखासे हिस्ट्रिफोरखौ जोङो मिथिनो नाजानोसै आरो बिथाङा दा बे समाव मा सानबाय दं बिथांनि खुगानिफ्रायनो जोङो मिथिनानै लानो नाजागोन दा जोङो बेंगलि मेथाइखौ नैबे चेनेलनि गेजेरजों एसे खोनासंहोनोसै रायजो राजाफोरनो एसे गोरोन्थिबो जानो हागौ दे गेजेरावनो माने आं लिरिक्सखौ एसे बावदों माने কারো পকেট বড় কারো পকেট ছোট কেউ লম্বা বেশি কেউ একটু খাটো আমি বলে সবাই সাবধান আমি কলকাতা রসগোল্লা ও আমি কলকাতা রসগোল্লা ও আমি কলকাতা রসগোল্লা ও আমি কলকাতা রসগোল্লা थारैनो जोबोद माने जोङो बुंनो राव गैया आरोखि ओरैबायदि बाख्नायथाव जिहेतु बे बाख्नायथाव मेथाइ खनगिरि गिताश्री रामचियारीनिसिम रोजा रोजा साबायखर आरो बिथांखौ बर'नि गेजेराव जोङो जे मोननानै जोङो गोग्गानाय लानो हागोन थारैनो आरो बिनि सिगाङाव जोङो दा बिथांनिफ्राय मिथिना लानि बिथांनि न'खर आरो बिथांनि थांखिफोरनि सायाव जों मिथिना लानो बिथाङा दा बेसे माबायदि फरायगासिनो आरो बेसे थाखोआव फरायनाया बेखौ जोङो बिथांनिफ्रायनो मिथिना लानो नाजाबाय दा मा फरायनाया ड्रप जाबाय आंना फरायनाया ड्रप जाबाय आङो HSल' पास आं डिग्री आंना कमप्लिट जायाखै माने आंना एग्जाम टाइमावनो प्रग्रामा जाना होयो माने एडमिशन लानानै उनाव आंना एग्जामा होनो हाया जायो बेनि थाखाय आंना डिग्रीया दाबो कमप्लिट जायाखै बेनो आरो बिदिनो न'खरावथ' जोंना बाबाया सासे रिटायार्ड टिचार आरो आइयाबो मिउजिक टिचार आइया रिटायार्ड जाथ'वाखै आरो आंनि सासे बिनानाव दं आरो फंबाय सासे दं आंनो देरसिन न'नि बिनानावा इन्जिनियार सिभिल इन्जिनियार बेयो आरो फंबाया फरायगासिनो दं आरो इयुनाव नोङो बे मेथाइजोंनो समाजखौ सिबिनो सानदोंना आलादा माबाफोर थांखि दंबावो नोंनिया आं मेथाइखौनो आङो मेथाइजोंनो आङो माने थांनो नागिरो आरो बिदिथ' आलदा जेबो माबा गैथ'वा बाट बेखौनो आङो मेथाइयावनो आंखौ जिहेतु बे थानाय समखिनिया जेखिदिन माने जिउआ दं बेखिदिन माने आङो गावखौनो आरो आरोबाव गोजौ थाखोआव माने बे मेथाइजोंनो आङो सिनायथि मोनसे होनो नाजागासिनो दं माने बर'नि गेजेराव आरोबाव बिनिफ्राय आरो साबसिन जानो नागिरदों आरो आङो दा बेबायदिनो गोबां बर' लाइमोन आइजोआनो जा सेंग्रायानो जा सिख्लायानो जा बेबायदिनो जोंहा मेथाइ खनगिरिफोर दं फावखुंग्रि गोबां दङ बेनि गेजेराव गोबां जोंनि मेथाइ खनगिरि बा गोबां नाम गोनां लाइमोन सिख्लाफोर थायो बिथांमोननि सिन्था धारणाया बर'खौ गारनानै गुबुन फारसे माखासे सिन्था धारा थायो थिग बेखौ आं सोंनाया बेनो जों जाथिनि अनलायनाय थायो हिसाबै नोंनाव बे जाथिनि सायाव बेसेबां अननाय दं आरो जाथिखौ लानानै नोंहा बेसेबां मिजिं दं बेखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों रायजोफोरनिसिम मिथिहोनो थाखाय खावलायबाय आंहा जाथिनिथ' सेन्टिमेन्टआ दंखायो जों जिहेतु बर' होनबाथाय मोनसे मिथियो गैला बे वर्ल्डआव माने स' बिनि थाखाय आं प्राउड खालामो गावखौनो आं सासे बर' सिख्ला आरो आं बर' मिडियामावनो फरायनाय जोंनि साथामबो बर' मिडियामावनो फरायनाय आरो बर'नि फारसे जोंना जाथिनि फारसे बे माने दंखायो आरो उनफ्राव देथ' सिख्ला हिसाबै हयथ' सिख्ला हिसाबै आं बेखौनो सोंनो नागिरदों हयथ' गोबां मोनसे सिमां थायो नङा होमबा थिग बे जिउआव जों सानसे नङा सानसे जुलि जागोन बे हिसाबै जिउनि जिहेतु थांखिया मा जिहेतु जुलिनि थांखि खोथा सानफेराखै जायोब्ला मा नोङो गुबुन ना बर'जोंनो जागोन आं बेखौ सानाखैनो जुलिनि बाथ्रा सानाखै आङो I'm not interested sorry दा बे समाव नोङो जुलिनि खोथाखौ होनो हाया आरो बर' ना बेलेग आं बेखौ सानानो माने आं जास्ट आंनि ड्रिमखौनो आं फल' खालामो माने टाइम गैया माने बेखौ साननोनो टाइम गैया आंनि गाज्रि दामोन no problem दा मोनसे खोथा जिहेतु फरायनाया HSआवल'सो पास खालामनो थाबाय
थिग আছে माबा मोनसे मोननो थाखाय माबा मोनसे दोनथ'नांगौ खोमानांगौ जायो होननाय बायदि जादों आरो दा नोंथांनि जिहेथु इन्ट्रेस्टआ हारिमु आरो माने मेथाइजोंनो नोङो हमना ला मेथाइनि गेजेरजोंनो नोंनि जिहेथु फरायनायाव जि हायाखै मेथाइनि गेजेरजोंनो बे थांखिखौ लांनो नागिरदों होमबा बे समाव नोंनिफ्राय आं मोनसे खोथाखौ जिहेथु जोंनि जाखांफुबानाय उन्दै लाइमोनफोर दिनैनि दिनाव गोबाङानो नोंबायदि जानो साननाय नोंखौ फल' खालामग्रा गोबां सुबुं दङ बै बिथांमोननिसिम मा मेसेज हरगोन बै बिथांमोना नाजायो माखासे उसुबिदाफोरनि थाखाय हाया किसुमानाव हास्थायनाय दं लाजिनायजों बिसोर बेबायदि स्टेजाव फैनो हाया बिथांमोननि थाखाय मा मेसेज हरगोन बेखौसो आङो खावलायबाय दा जिहेतु बे माने आजिखालिथ' बांसिन माने आथिखालाव मोसानाय मेथाइ खननाय बा बेफोरावसो बांसिन राफ थायो माने फैबाय थानाय गोदान गथ'फोर जेनेबा बिसोरा टेलेन्ट दङ जिहेतु जायफोरा टेलेन्ट दङ बिथांमोना नाजाबाय थानांगौ इदि नङा जे जोंहा माने नाजानानै जोंहा लाब जानाय नङा जेबो मुलाम्फा जानाय नङा बिदि साननो नाङा माने खालामबाय थालांनांगौ गावनि खामानिखौ जिहेतु टेलेन्ट दंखायो टेलेन्टखौ फल' खालामनांगौ बेखौ नाजालांनांगौ बिनि गेजेरजों आरो नाजालांनायजोंसो बुस्थुआ माने सानसे समाव साक्सेस जाहैयो ओरैबायदि जानाङा बेसेबां माने गोरिब न'खरनिफोराबो जोंना आजिखालि रियेलिटि श'फोराव गोबाङानो ओंखारो थांनो हायो बिदि आजिखालि गोबां माने ओंखारबाय स' बिनि थाखाय बिथांमोना नाजाबाय थानांगौ बिदि नङा जे जों हानाय नङा उनफिनना थानो नाङा ओंखारनांगौ आवगायलांनांगौ आरो नाजाबाय थानांगौ गावनि खामानिखौ माने मोजां मोननानै बेखौ माने मा होनो बेखौ डिभ'सन माने मावलांबाय थानांगौ आरो सानसे समाव बियो जाखागोन जायिनि खुनु खोथायानो गैया बेहा माने इसोरा हरखादोंबा बे सानसे समाव मानसिनि गेजेराव बे फैखागोन आंबो सानाखैमोन आं सासे दिनै सिंगार जानो हागोन होननानै आङो बेखौनो मोजां मोननानै नाजालांबाय थाबाय दिनै बेखिनिसिम सफैनो हादों आरो नाजायोबा मोनसेबो खामानियानो जाफुङि खोथा गैया माने जिखुनु खामानियाव माबा मोनसे नङा माबा मोनसे जेंनाबो बाधाबो दङ खिन्थु बिनि गेजेरजों जों थांनांगोन आरो नोंनि बुंनायनि रावा दा बे समाव जोङो जोबथारनायसिम फैबाय बयनाबो थाखायो जेंनाया बयनाबो थाखायो ओरैबायदि नङा जों हानाय नङा माने नाथिं इज इम्पसिबल माने जेबो इम्पसिबल गैया बे बुहुमाव गासैबो पसिबल जायो बेखौ आं जिखिनि फैबाय जिखिनि लामा आं बारबोबाय आं बेखिनिखौ मोनना फैदों बेनि थाखाय आं दिनै बुंनो हायो आरो माने साननो नाङा जे जानाय नङा होननानै जानाय नङानिफ्रायनो जाहोनांगोन आरो गिबियावथ' जों सानो दे बेखौ मावनो थांनायावथ' बे जानाय नङा होनना सानग्रोयो खिन्थु मावोब्ला बेनो जाहैयो आरो बे बाथ्राखौ नों बुंनो थांगासिनो थारैनो जोङो जोबथारनायाव मोनसे आंनि गोरबोआव बा साफ्रोमबोनि खुगानिफ्राय आं मोनसे मेथाइखौ गोसोखांबाय थायो नोंनि बे फार्स्ट खननाय होननानै मेथाइ आं मिथियो बर'नि बे सानस'हायि बे मेथाइखौ आंबो गोसोआव दङ बेखौ आङो नोंखौ मिथियैनि सिगां खिन्थु बे नोंखौ सिनायनि सिगां आं बे मेथाइखौ मिथियोमोन आरो खिन्थु सोर सिंगारा बे मेथाइखौ खननाय एफा मिलौदों गारांजों बेखौ आङो जोबथारनाय खोनासंनो नाजागोन बेनि सिगां आं फंनैसो बाथ्रा नोंनिसिम लाखिनो नंदों जाय बिमानि फिसा हमना ला जायखौ जोङो साखन्द्रि होननानै बयबो मिथिगौ बे साखन्द्रिनिनो फिसाजो गिताश्री रामचियारी जोङो मुङावल' सोंनो हागौ जिहेथु बिथांनि जे साखन्द्रि मुंजों गोबां जोंनि बर'नि गेजेराव सिनायजानाय सासे बियो फिल्म आर्टिस्ट लोगोसे मिउजिकनिबो टिचार होमबा नायदो मुङा जानो हागौ साखन्द्रि खिन्थु बिनि गुना जाबाय अमृत नङा होमबा बिनि मिउजिक टिचार थारैनो बिनिनो फिसाजो गिताश्री रामचियारीजों जों दान्दिसे मोगा मोगि लाबाय बे मोगा मोगिनि गेजेरजों हयथ' नोंथांमोना मिथिखादों जानो हागौ बिथांनि रावनिफ्राय गासिबो फंफ्रोमबो रावनिफ्राय मिथिनो हागौ बिथांनि नाजानाय आरो बिथांनि जिहेथु नोंथांमोननो फोरमायनाय रावफ्रा गेबें जादों दा बे समाव बिथांखौ जिहेथु बिथांनि गुबै जाय साखन्द्रि होननानै जों मिथिजायो साखन्द्रिनि गुबै मुंखौ बिथांनि खुगानिफ्रायनो जों मिथिनानै लानोसै आरो जोबथारनायाव दोंसे दहायनि आं बुंनाय मेथाइखौ जों खोनासंनो नाजागोन आरो बिनि उनावनो जोङो दिनैनि जिहेथु नोंजों मोगा मोगि लानाय हाबाफारि बेखौ जों फोजोबनो नाजाबाय आरो
समा इसोरा मिलायोबा गुबुन फैबाय थानाय समफ्राव जोङो बेबायदिनो अराय नोंथांनि गोदान गोदान मेथाइफोरखौ बे चेनेलनि गेजेरजोंनो जों मिथिहोनो नाजागोन रायजो राजाफोरनो गिबियाव दा नैबे सानस'हायै मेथाइखौ आङो खोनासंनो लुगैदों आरो रायजो राजाफ्राबो निश्चय खोनासंनो लुगैदों बेखौ नोंथांनि खुगानिफ्रायनो जों खोनासंफिननो नाजाबाय दाबो बे मेथाइखौ आं खनदों होननानै गोबाङानो मिथिया दिनै नोंथांनि बे चेनेलनि दारै माने गोबाङानो मिथिनो हागौ आं खनना होनोसै एसे सानस'हायै गोसोआ सुखुआ खालामदों मानो सिमांनि गोदै फाखनाव खोमादों आं गावखौनो बोहैबोदों आंनि अननाया गोरबोनि बबे खनाजों सिउ सिउ बारनाय बाराव बिरफालांबाय आंनि गोसोआ मा जाबावनो मा खालामनो जेबो सानस'हालिया आं मा जाबावनो मा खालामनो जेबो सानस'हालिया आं सानस'हायै गोसोआ सुखुआ खालामदों मानो नायदो गोबां आलादा आलादा रोखोमनि मेथाइ खनगिरि दसेबा रमान्टिक दसेबा दुखु दसेबा रक बेबायदि मोनफ्रोमबो आयदानि गोरों मेथाइ खननो गोरों गिताश्री रामचियारी बिथांनि खुगानिफ्रायनो जों रोखा रोखा मिथिनानै मोनबाय जोंनि बर'नि गेजेराव आलादा रोखोमनि मेथाइ खनगिरि होननानै मिथियोब्ला जों गिताश्री रामचियारीखौल' जों मिथिनो मोनो जोंनि गेजेराव बयजोंबो मिथिजानाय आरो बाख्नायजाथावना दिनै जोङो बिथांखौ दान्दिसे सम जोंनि प्राइम 24 हेडलाइन्सआव लोगो मोननानै जोंखौनो जों खाफाल गोनां होनना सानना लादों आरो थारैनो बिथांनिसिम बे समाव दान्दिसे सम जोंजों लोगोआव होफानायनि थाखाय जोंनि चेनेलनि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बिथांमोन बायदि साफ्रोमबो जोंनि बर'नि गेजेराव जानो साननाय लाइमोनफोर दं नोंथांमोनाबो बिथांनि बुंनाय रावफोरखौ खोनासंनानै हयथ' बिथांनि बायदि खामानिखौ जों नाजानांगोन नांथाबनायनि गेजेरजों सासे मोजां सुबुं जानो हानाय जोंहा लामाखौ नागिरना लानांगोन आरो थारैनो बे समाव बिथांनि खुगानिफ्राय दिनैनि बे रादाबनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम मा खावलायो बिथांखौ जोङो नैबे चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनिसिम फंनैसो गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायनो थाखाय गुरै खावलायबाय आङो जोबनायाव नोंथांमोनखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिबाय एसेबां दिनै नोंथांमोना आंखौ बेयाव सिनायथि होबाय रायजोनि गेजेराव माबायदि मा आं बेखौनो बुंनो सानो जे गासैबो जोङो अनलायनानै खौसेथिजों बयबो आवगायलांनांगोन आरो बे जिहेथु आङो मेथाइ खनगिरि आं बे लाइनावनो बुंगोन जे बयबो खायसेया जेनेबा गोदान गोदान जाखांफुनायफोरखौ आवगायहोलांथों बेखौनो आङो बुंबाय आरो बारा बुंला बेखिनियावनो आङो फोजोबबाय दिनै गोजोननाय थाबाय जोङो बयबो मिथिना मोनबाय थारैनो फंनैसो रावनि गेजेरजोंनो मिथिनो हायो सोरनि गोसोआ माबायदि थारैनो जों बारा बुंनांगौ गैला होनना सानदों गोबां खम समनि गेजेराव जोङो माखासे गोनांथार बाथ्रा सावरायबाय समा बेहाबो खम मोनसे प्रग्रामाव फैदोंमोन बे प्रग्रामखौ दोनथ'नानै जों दान्दिसे सम टाइम होबाय थारैनो बर' समाजनि थाखाय टाइम होदों बयनिबो थाखाय टाइम मोनदों आरो बेखौनो जोङो मिथिना लानांगोन जोङो साफ्रोमबो सुबुंखौ जोङो मदद खालामनांगोन आरो साफ्रोमबो सुबुंनि मददजोंनो जोङो साफा साफा बर'नि गेजेराव बेबायदि मेथाइ खनगिरियानो जा मोजां सुबुङानो जा बायदि बायदि सुबुंखौ जोङो गाव गावनि अनलायनाय आरो सहाय होलायनायजों जोङो जाफुंसार जानो हागोन आरो बर'खौ जौगाहोनो हागोन थारैनो बयबो अनसायगोन आरो बयबो मदद खालामगोन होननानै जोङो प्राइम 24 हेडलाइन्सनि गेजेरजों खावलायबाय आरो प्राइम 24 हेडलाइन्सनिफ्राय बिदाय लाबाय गोजोन्थों बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों